दिनै UPSC APSC सिविल सर्विस जे ओरिएंटेशन बिनि दिनै थार्ड डे आरो दिनै निकासी ज्ञानपीठ कलेजाव प्राय 150 स्टूडेंट बेयाव बाहागो लादों आरो DC बाक्सा IAS बिथाङा यां IAS अफिसार लोगोसेनो निजरा नार्जारी यां ACS अफिसार बोसोरनि सिगाङावसो बिथाङा ACS क्रेक खालामदों लोगोसे जोंहा बिकन IAS इन्स्टिट्यूटनि डाइरेक्टर जितेन्द्र हरदवासी बिथाङा दङ मोनसे मोजां इन्टारेक्शन आरो स्टुडेन्टफोरा जे बाथ्राफोरखौ माने मिथिनो लुबैदों बेनि सायाव वान टू वान इन्टारेक्शन जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जे स्पेशल ओरिएंटेशन गोलाव समनिफ्राय लाबोबाय थादों नाथाय जों लुबैदों जे बे रिजाल्ट ओरिएंटेड जानांगौ आरो फ्रुटफुल जानांगौ दा UPSC APSC क्रेक खालामनाया नोङो नाजायोब्ला बे गोब्राब नङा बेनि थाखाय डेडिकेशन थानांगोन बेनि थाखाय हार्ड वर्क खालामनांगोन सेल्फ मोटिवेशन थानांगोन विल पावर थानांगोन पेशेंट धैर्य जोंनो नांगोन बेखिनि क्वालिटिखौ लानो हायोब्ला बेयो गोरलै जेखौ जोङो गोबां बोसोर ओरिएंटेशन खालामनानै गोबां जोंनि सेनियर आरो यां अफिसारफोरनिफ्राय जों मिथिनो मोनबाय आरो जुदि नोङो सिरियास नङाब्ला नोङो माब्लाबाबो बेखौ क्रेक खालामनो हाया बेखायनो बि सिरियास आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांमोनखौ गाइडेन्स होनो हायो जोङो बिथांमोननो ओरिएंटेशननि कोचिंनि फेसिलिटि खालामना होनो हायो जोङो मेन्टरशिपखौ खालामना होनो हायो नाथाय फरायनांगौ आरो सिविल सर्विस क्रेक खालामनांगौआ बे एसपायरेन्टफोरनि बा केन्डिडेटफोरनि सायाव निर्भर खालामगोन दा बेखायनो आङो बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय जे जोंनि ओरिएंटेशनाव जि जाबावनो गोनां दङ उदालगुरियाव गाबोन तेजपुराव गुवाहाटीयाव जाहाथे बयबो बाहागो लायो आरो बाहागो लानानै गावबा गावनि जि कुवेरिफोर दङ मिथिनो लुबैनाय बे बाथ्राफोरखौ शेयार खालाम आरो जोङो गासै 1000 एबभ जि स्टुडेन्ट बेयाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ जोङो उननि समाव स्क्रिनिं टेस्ट लागोन आरो बिथांमोननि थाखाय मोनसे फुल टाइम जोंनि जायगायावनो बा जोङो नेशनेल केपिटेलाव मोजां कोचिं होनो थाखाय जोङो बेबस्था खालामगोन गोजोन्थों मटिभेशनाथ' 9-10 निफ्रायनो थानांगौ बा 11-12 हायर सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार दा जोङो नुदों जे जोंनि मेक्सिमाम माने जिफोरनि कनसियास आरो एवेर गार्जेनफोर दङ बा स्टुडेन्टफोर दङ बिथांमोना प्रिफारेबलि मेडिकेल आरो इन्जिनियारिं चइस खालामो आरो बिनि उनाव जोङो बांसिन टिचिङाव थांनायखौ जों नुयो जे प्रफेसार टिचार जि लेभेलनि टिचारानो जाया मानो आरो बेंक पिअ रेलवे SSC बा गुबुन गुबुन लवार रेंकनि माने जबफोरखौ नागिरनाय बा चइस खालामनाय नुयो नाथाय कम्पिटिटिभ एग्जामाव गावखौनो प्रिपेयार खालामनानै रियेलि बिथांमोना सिभिल सार्भेन्ट जानो नागिरनाया जथेस्थ खम आरो बेखायनो बे बिथिंखौ बांहोनो नागिरदों गुबुन फारसेथिं जों नुदों जे इजि मानि आर्निंखौ मानसिफोरा बांसिन चइस खालामो आरो इजि मानि आर्निंनि थाखाय बिजनेस जानो लुबैनाय कन्ट्रेक्टर जानो लुबैनायखौबो जों गोबां नुयो दा बेखायनो जोङो गासैबो केटेगरिनि सुबुं नांगौ जिहेथु जोंहा गोजाम सिभिल सार्भेन्टफ्रा मेक्सिमाम रिटायार्ड जाबाय आरो दायो जोङो माने 80 बिजौआव साननो हानाय काउन्टेबल नाम्बार्सल' दङ दा बेखायनो जोंनि हारिनिफ्राय अल इन्डिया कन्टेक्सआव नायोबा मिना ट्राइबा बांसिन UPSC सिभिल सार्भिस क्रेक खालामो आसामनि कन्टेक्सआव नायोबा मिसिंफोरा APSC UPSC बांसिन बिथांमोना मोनो दा बर'आ 22 लाख जानानै आरो बिनिबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय बर'आ जुदि जोङो सिभिल सार्भिस इन्डियानि नेसन आरो ससाइटिखौ माने आपहल्ड खालामनायाव बा डेभेलप खालामनायाव जों बेखिनि रलखौ जुदि प्ले खालामनो हायाब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव मा पलिसि सोलिदों स्टेट गभर्नमेन्टआव मा पलिसि सोलिदों जोंनि गावनि अफिसार थायाबा जोंनि हारिया बे लाइनाव माने उइक जागोन दा बेखायनो यां जेनेरेसन दिनै मोनसे समाव गाव हारिनि माने नोङो मोन्थाय
बा बड'लेण्ड आन्दलननि थाखाय नारा नाथा जुजिनाय मोनसे सरकारनि नारसिननाय गादबनाय मोनसे भायलेन्स थासारिमोन दा बे पिसफुल जाबाय खोमसिनिफ्राय दा सोरां जाबाय असान्तिनिफ्राय दा सान्तिनि परिबेस मोनबाय दा बेखायनो जोङो नैबे लाइनाव बांसिन जुदि इनभेस्ट खालायोब्ला जोंनि जेनेरेसनखौ बा बर' हारिखौ जों गेरेमसा माहारि दानायाव जों साक्सेसफुल जागोन गोजोन्थों मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जागाजाग खालामनो हागोन।